बे न'खरनि साबा मानसिनो बिदा फंबायनि बिफानि हाखौ रानना होनायखौनो पात्ता होबाय होनदों। हा बेलाय मण्डलफ्रा होखायो, बेलाय खानांगौआनो होखायो, बेलाय SDC अफिसाव थांबानो नों कारेक्सन खालामनानै बिदांबाय रानलायबानो जायो। बेखौ टटेल लानानै होनायखौनो पात्ता होबाय जायो। दा नंखाय नंला बिनि प्रमाना दादगारि ओनसोलाव गिदिर जानानै बे फरेस्ट एक्टनि दुइलारनि हाखौ होदों पात्ता। जों जेला सरकाराव दङमोन दादगारि, आमगुरि, देवस्रि, लावख्रिगुरि, ओमफ्राय ओरै दुनाबारि जेसेबां आमथेखा खैला मैला जेसेबां जोङो पात्ता माबा होदों पात्तादारि बे फरेस्ट एक्टनि बे बिपिएफटियावसो होआखै होनबा। आंनो सासे जिल्ला कमिटि हा होग्रा सेटेलमेन्ट कमिटिनि आंनो सासे मेम्बारमोन डिसि लेभेलनि। जेला जों सहि होजोबो होमबानो सार्टिफिकेट जायोमोन। बे हा जेसेबां होदों बेवहाय आं इनभल्भ दंजोबो, बेखौ जों मिथिगौ। बे दादगारिनिफ्राय जों रहिला बसुमतारी सासे दंमोन हिसाबै, ओमफ्राय खाथिनाथ ब्रह्म दङमोन, ओमफ्राय आं सासे दङमोन, ओमफ्राय सामलाया साब डिभिजन दंमोन, ओमफ्राय साब डिभिजन वाइसआवबो जोंहा मेम्बार दङमोन। जों जेला सेटेलमेन्टसिम सहैनो सार्टिफिकेट होयो बे हाखौसो होनाय जादों। आरो माखासे जोंहा पात्तानि सार्टिफिकेट लिरखानाय दंबावोमोन, बेखौ होआबालानो मा खालामबाय बिपिएफनि होनायखौ जोंनो नाङा होनग्राबो गैयामोनबा। बाव मोनै लायैफ्रा गोदोयाव थाबाय, दासिमबो गैया, दाबो मोनाखै। आरो जोंथ' बर'नोल' होआखै, राजबंशिबो होदों, नेपालिनिबो होदों, बर' आरो गुबुन गुबुन बाव थागिबि मानसिफोरबो होनाय जायाखै होनबा। जोंनो केम्प खालाम रानजोबदों। अब्ला जोङो 17 बोसोराव जेबो मावाखै होननाया होखो ना बले सुइजारलेण्डनि बे बानायग्रा मिस्ट्रिफ्रा होखो? बिटिआरनि बे फल' प्रमद हेड मिस्ट्रिया बबेखौ बानायखो? ना पात्ताखौ बानायखो? ना दादगारिखौ दै लोंनायखौनो पाइपखौ सोलायफैखो? गोदो जोंनि दिनाव बानायनाय 17 बोसोर 15 बोसोराव बानायनाय पाइपआ दा जिलायलाय बेजों मोनसे दं। बबे नङा होमबा पाइपआ? मोखासथ' दंजोबो जा बेजों सारा ओरै दै लांजोबो। बेखौ जोंनि दिनावनो जेला खाम्फाया बेफोरनि सिबबाय अब्ला बरिं खालामनानै बे खाग्राबारियाव बे हाथिखौ दिनैसिम इउपिपिएलनि होनाय बहाबा बरिं दं नामा? दङसे? दङबा खोन्था हरजाया, एसे धन्यबाद होजायो। औ एसे सुनै खम फाथै खमफोर होनानै बावजायो। औ दंबाय बायोब्ला आसाम गभर्नमेन्टजों बानायदोंब्ला बे उरुनदयाबो आसामनिसो, इउपिपिएलनि नङा, बे माबानि नङा, प्रमद बर'नि नङा, बेखौनो जों होदों होनना बुङो। आइएवाइआबो सेन्ट्रेलनिसो। बिपिएफनि दिनाव जोङो जिअ'टेक खालामनाय बेखौनो बिसोर राननानै दा फैसा जायो। गावसोर माब्ला जिअ'टेक खालामा बेखौ जों रायजोनो खोन्थाहैनांगौ। अब्लाबो जोंना बेवहाय दिनै बायद' मोनहा जेबो मोनाखैब्लाबो दिनैसिम दङ। इलेक्सन फैबा जोंनि मानसिया गावखौनो खम दाम खालामनानै लायो। आं एसे बुंनो लुबैदों। आरो दंबावो जोंहा गोरोन्थि दंबावो। आरो बिनिफ्राय जोङो मैगं फानग्रा बिसोर बुंदोंमोन, बिना गंगारा बुंदोंमोन, आब'मोन माने लेक्सार होलां दबाजों मोदै सुगार होलां सिजोबलायखानोसै आरो दबाजों अनखांलायलांबाय। बे हाग्रामाया मानो बे लामा सामा बे फाखा मावनायाव अन्थाइ रुजुनबाय होखो? हाबाब गना खानालाय। जों सरकार फैबाय आइफोर आफाफोर आबैमोन जोङो न'खर न'खर थांनानै फैसा हैनानै राननानैसो मावबोआ। न' लुना होगोन जोङो, गाननो जोमनो होगोन जोङो। नै खैला मैलानि गंगार गंगारसो बानायलांबाय। बिमा गयारिया बिदि बुंदोंमोन। माने गंगार माने होनफ्लांनाया जाहैबाय एसे मिथिगौ नालाय जोङो जायगानि नालाय थांलाय फैलाय। बिफाया गंगारजों बिसिगिमोन, थांलाय फैलाय आलासि जालायोमोन। जों बारा बुंला, थांलाय फैलाय मोखां नुलायलायनाय बिसिया गंगार नालाय जे गंगारनि महर लादों आरो एखेबारे माने थांलाय फैलाय नालाय बिसिगि नालाय। औ गंगार दाब्ले होनना बुङो। औ दा जों खोनादों बिना गयारिया टिकेटआ कनफार्म जाबायनो प्रमदआ लिरनानै होदों। बेबो गन्डगल दा, टिकेट लानांगौ गन्डगल दा। बिनाया मोनथारनांगौनो, नङाब्ला बैयाव गावदां बारहैबावनोसै जाहैदों। गावदां बारहैगोन जाहैदों हाब्रुआव। दा बेबादि अबस्था। आरो जोंनि नैबे चिरां दुवारनिखौथ' खोनाखाबाय, बिफा खारबाय, बिमाबो गैजाला। दा जोंहाथ' बिमायावनो फैगोन नालाय जादो गाहायानो फैबावनोसैलाय बागदावबाय। गोदाव सोराव जाया जोङो। बे दादगारिया
जेला जोंहा आफा दंमोन फिफा दङमोन बयहाबो जे दुखु मोननाय दङ होमबा खामफामबा एसे अननाय मोनो खोनादों आङो टिकेट मोनब्लालाय जों बेनो होखानायसै खनसेयाखौ नायथारनायसै होनथारदों जाहैदों होनानै लानानै जेला जों जेला केमेरा खेबना दोनखानायखौ फुवारनानै नायगोन अब्ला जादो नोङो जों सरकारा फैयोब्ला दानिया नायनायानो जेननायाथ' जेनखागोन दहाय सिगांनि बिबुंथिगिरिया बुंखादों देरहाखाया जेरैखि जाया जोंहा 300 बारा जाखाबाय दहायनो 2200आव जों जेनदों केस होफैखाबाय भटआ आरो हाबबावनांगौ दं आरो दिनैसो बिस्कुटसे दाफामदों जोङो जेबो सिन्था खालामनाङा खाम्फानि खोथायाव जोङो खाम्फा थांनायाव सिन्था खालामनाङा बयहाबो राजनितिक खालामनायाव अधिकार दं खाम्फा थांदों जोंहा जेबो नांजाया बे अबाव थाङो थांनानै जायगा मोनहैदों लिडार जाहैदों जोंहा बुंनांगौ खोथा गैया जों बिनि न'खरनि गावनि बिनि हिंसाबो बुंनो थाङा खिन्थु जों बुंगोन जेसेबां उन्नति जादोंमोन खाम्फानो मावदोंमोन खाम्फानो मावथारदों खना खनला लामा सामा बेनो मावथारदों जोंनो दंफाथारो मा जाहैबाय मा लोगो मोनसनखो सान्दुं गोसायाव 12थायाव मा मोदाय गासनखो थांनानै दाना हनै 17 बोसोराव बिफाया जेबो मावाखै होननाय बायदि जादो दाना गावनि मा बेलाय सान्दुं गोसायाव गासननाय नङासै मानसिया हाबा जोंखौ गावनो फोरोंबाय एखेबारे आबौमोन आंनि गासिबो दैदेनगिरि बा लोगोफोर बिटिसि सुक्तिया जाबाय सोरगोलै सोरगो बिटिआरआ नोरोगसो नोरोग खाथाल बियो बहाय खासफोरखौ गासन हरजोबो ओमफ्राय थाब मावग्राफोरखौ एकदम खराजों हा खावो दै गुदुङाव रुयो बै नोरोग इउपिपिएल सुक्तिया बिटिआर सुक्तिया जादो जोङो फोथायबाय बेजों थायो बेजों जायो बेजों गिदिङो जोङो खाम्फानि गस्ला गिन्जि होनबाबो जायो आंखौ नङा होमबा सायाव गानग्राखौ नांलाब्रा आं गिन्जिथार बेजों थाबाय थायो नालाय आं मानो मिथिया जानो फोथायगारबाय जोङो बिटिसिआनो मोजां होननानै हनै मा जाब्रबखो बहाय मा बोराबखो गावनो न'खौ गारनानै खारनानै गाव बानायनाय नोरोगावसो थ्रोब ना नोरोगाव सिमा सुहैखो ना भटार बुथुमहैखो ना समस्ति बानायहैखो बुजिला आसा खालामो बिथाङा नोरोगाव समस्तिखौ मोनहैथोंसै जों अरजाला धन्यबाद होबाय बिथांखौ गावनि लोगोखौ बुंनांगौ जाबाय मानो होनबा पार्टिया आलादा जाबाय नालाय लोगो मोनलायबा जालायगोन जिरायलायगोन रायजोफ्रा हनै थांखिला खुगा गोलावा दाखालिसो बखिबाय सें सानैजों लोंलायदों होननांगौ बे लोंलायनाया आलादा जागोन खिन्थु पार्टि हिसाबै खबरदार दहायनो सिगां बिबुंथिगिरियाबो बुंलांदों खाम्फाजों लोगोमोन खाम्फा अनोमोनब्रा अननायालाय अनै जायगायाव थांबायबा बोरैहाय जाबावनांगौ जाखो जालाना बियो बे जाला दाख्लैसो जोंखौनो भाङा सिङा जोबनो हरेक माल सोनो जों बिबा दांबाय जों हरेक माल नायनोसै सोरनि सिया थिबिला सोर हरेक माला सोर भाङा सिङा लाङो थारमाने आन्दायहैदों बिटिआरनि दिनाव इउपिपिएलनि दिनाव उन्नतिया जादों जायाखै नङा गामि बिराद उन्नति जादों आंबो मिथियामोन नायबे आङो गामि खना खनला थांनानै उन्नतिया जामारदोंलै नुबाय नंगौ मा बियो दानिया गोदो बिपिएलनि दिनाव जोंनि सरकारनि दिनाव बे हरेकमाल लांग्राफ्रा थेलायाव इन्जिन गोनां साइकेलाव खाना माइक खानानै भाङा सिङाखौ नागिरामोनलै दाना गामि भाङा सिङा सिनाखि मबाइल मारामारि भाङा सिङा सिङि थाल बाथ्रा भाङा सि होनलाबायहैयो मबाइल भाङा खासननाय लांफानाय भाङा सिङा होनलाबायो दा बेखौ लायनो थाङोब्रा बे मोनसे उन्नति जादों लामा मोजां जाबायना जों बानायबाय सोरथ' बानायनो हायाखिसै उफाय गैया भाङा सिङाफ्रा गामि थांनानै बेखौ खोनासं इउपिपिएल फैसा दिया ना खावा गारि खावा फिल्म मार खावा भाङा सिङा थाल बाथ्रा भाङा सिनाखि जायो थारमाने बिसोरो फैसा बाहायनाय मोसौ फाननानै हरनाय फैसा मोनफिननो न'आव बिसि फिसा दाम ज' बुलायनो मुखुबदा माथो सरकारानो जालानो बहाथो बारो माथो मोनफिनदिया मालाया माहाजोन जाजोब्बाय ना बिराद मुना लाबाय बायना अखा नायबानो थाङो माथो जेबो गैया मोसौ फाननाय बोरमा फाननाय बाहायजोबो दाम दम मोनाबा दावराव जायो बेबादि जायो आरो अबस्था बेबादि दिनै दा बेखायनो जोंहा बै आइबिएसफोरनो ना बेदर फानग्रा फिसा बेबसाय खालामनानै फानग्रा बिनि थाखायबो जोंहा गेरेन्थि दं दहाय मोनसे थाङो मोनथाम मोनब्रैयाव जाहैबाय आइबिएस जायखौ सरकाराबो होयो ब्लकनिफ्राय 5,000 10,000 मैगं फानग्रा ना बायसना फानग्रा
दख'ना खुन्दुं बायदिसिना फिसा फिसा फानग्रा बे दखान एरि खालामग्राफोरनो 5,000 10,000 जा हायो बिनि थाखाय सारा बिटिसिआव बोसोराव 100 कौटि 50 कौटि भुल जादों 50 कौटि आरो जों खमाया हायोब्ला सरकारा मजबुत बेसेबां जागोन बेसेबां बारायलांनायाव दं अबेबा बोसोराव 50 कौटि बाहायगोन बिनि आरो फैगौ बोसोराव बारायलांनायनि परिकल्पनाया जोंहा दंखायो आरो बेखौ हाग्रामा महिलारिया फाक्का मोनसे ग्रेन्टि हिसाबै फोसावखानायसै आरो बिनिफ्राय जेसेबां सेंग्रा सिख्ला बै बलि एम इ स्कुल हाइ स्कुल फरायनानै खाथिनानै थाबायनाय मोनाखै बिसोरबो बिमा बिफानि आन्दारावनो जायो नालाय जायहा एम ए फरायबाय बि ए फरायबाय पिइउ पास जाबाय हायार सेकेन्डारि पास जाबाय ITI फरायबाय माबा मोनसे फरायनानै गारबाय न'खर अबस्थाया गाज्रि जाबाय सोलिनो गैला बिफाया थियाटार मावनानै जायो फिसालाया लेबारबो मावनो सुबिदा जाबाय माबा मोनसे कम्पिउटार मावोब्ला अनलाइन खालामनानै माबा मोनसे सेन्टार खुलिनानै जानो हानाय मानसिया उपयुक्त मानसिया ओरैनो दंलाबायो बेफोरनि थाखाय बोसोराव 100 कौटि जोंना ग्रेन्टि बानायनाय दङ दा बेखौ जों बुङाखै सेंग्राफोरनो 50,000 10,000 मोनसे एमाउन्ट फिक्स नङा इउपिपिएल बादि फैसाफोरनो माबानो हेननो जों बुंनानै थगायनो नाङा जोंना जा गोग्लैयो बेखौ बाजेटआव लाबोनायनि उनाव बेखौ थिग खालामनानै जोंहा पार्टिनि नेताफोरनि दारै आरो जोंहा प्रशासननि दारै अफिसफोरनि दारै जों बेखौ राननाय जागोन